हेलो फ्रेंड्स, दिनैनि गोदान भिडिअआव बरायलायबाय। बेलासिनि साहा लोंनो नागिरनायखौनो आङो भिडिअ खालामदों आरो। दायो दखानाव थांनो ओंखारदों आङो, सिंग्रा लायनो नायलांबाय थादो। नै दखाना मोनसै न' खाथियावनो आरोना, नै थाबायगासिनो। बैलाय दखाना मोनबाय। मा दंबावोथाय र' नायनायसै आङो। मा दं? सिंग्रा दङ, नै माबा माबि दङ। सब मोनसे हरदो, ओमफ्राय सिंग्रा मोनब्रै हरदो। ओमफ्य मा गैला, बरा गैला? सिंग्रा गैलालायनो। सिंग्रासो जानो नागिरदोंमोन आङो। सिंग्रा मालिका नुवाखै, आंनो मोनसेबो दोनाखै। नुवाखै, लाबोलायबावो गावनि मेथाइखौ। लाबो। नै आङो दायो मा लाखो, सिंग्रा गैला नालाय खाथा नेमखि सब बरा। नै आइखौ लोगो मोनदोंमोन। बाय बेसे गोबाव जाखो बे आइया, 100 बोसोरनि बारबाय बे आइया जोरनाया। फैदो आइ, जोंनाव थांनो नागिरदों। न' मोनबाय, फैदो थांसै। जथिया साइकेल गाखोनायासो। फैदो, माखौ नाहरदों? दखानखौ नाहरदों नोङो? दखानाव मेथाइ लाखाबाय ना? थाबाय। नै जोंना आसोला साहा लोंनो जिरायबाय, जागासिनो। दिनैनि भिडिअआ जाहैबाय बे साहा लोंनायानो आरोना, जेबो कन्टेन्टआनो गैया जाहैबाय। दामानि कन्टेन्टखौनो मोजां लाबोनो हायाखै आरो। जानानै दै गांबाय। आयौ खुगासिनाया जाबाय, एथ' बुरजा लोङो। आयौ हनै हारसिं गाखोबाय, गोलैबा मा जागौमोन नोङो? दे होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच।